जोङो नेतृत्व जोंनि जिखिनि गोजौ माबानि नेतृत्व बा UPPL जे सेन्ट्रेल हाइकमान्ड बिथांमोननि जे दिनै केन्डिडेट फोसावनाय बेखौ जोङो साबायखर होदों। मानोना बिराद गोबाव समनि उनाव नेयै मोननायफोरनि बायदि जाहैदों जोंनि बे केन्डिडेटआ फोसावनाया। बहुत लेटलिबाबो फोसावनानै होनायनि थाखाय आं धन्यबाद जासिग्रोदों गिबियावनो। दा मोनब्रै जे बियाबाव हरदों मोनसे थालांबावबाय मोदैबारि हिसाबै, आरो मोनब्रै बियाबाव जाय मानसिफोरखौ होनाय जादों बयबो रायजो राजाफ्रा उत्साह आरो माबाजों बिथांमोनखौ बरायगासिनो दङ। आरो जोंहा मोनसे बिश्वास दङ जे बिजाथिफोरखौ जोंनि केन्द्रीय नेतृत्वआ दिग्लार खालामनानै होदों, फोसावनानै होदों। बै बिजाथिफोरा दिनैनि समावहाय स्ट्रं, आरो जों बिथांमोननि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्थिखौ उद्धार खालामनो हागोन होननानै जोंहा मोनसे मिजिं दङ। जोंनि नैबे खालिंदर समस्ति हिसाबै रबिन्द्र बर' बिथांखौ बिजाथि हिसाबै हरदों। खैरोबारि समस्तियाव धरनि बर' बिथांखौ हरदों, आरो भेरगामि समस्तियाव थाखानाय जि EM दावबायसो बर' बिथाङा दङ। आरो ननाय सेरफां समस्तियाव जोंनिनो मिरु आइजो गांखंनि लेङाइ आफादगिरि गोख्रों मावथि मारियाम टप्प' बिथाङा सायख'जादों। आरो बिथांमोननि जि खामानि मावनाय, बे खामानि मावनायफोरनिफ्राय जों मिथिना मोनो जे बिथांमोना जथेस्थ' रायजो राजाफोरनि अनसायजानाय मोनगोन होननानै आसा खालामदों। आरो जोंबो पार्टि हिसाबै मोनसे गोख्रों फोथायनाय दङ जे भेरगाव समस्तिनि मोनबा समस्तिखौबो जोङो देरहाहोनायनि बेलायाव खुनुबो मोनसे खमि खालामालासिनो जोंनि जिखिनि पलिसि, जोंनि जिखिनि मावनांगौ खामानि, आरो बै मावनांगौ खामानिफोरखौ मावजोबनानै जोङो देरहाहोनायनि मोनसे बुब्लिसिम लाना थांनो थाखाय जोङो दिनै रेडि। आरो जोंहा मोनसे बिश्वासबो दङ, जाय अपोजिसनफोर दङ बे अपोजिसनफोरा दिनैनि समावहाय जोंनि बायदि एक्टिभिटि गोनां जोंहा बिदि नुनो मोनथियाखै मोनफ्रोमबो समस्तियावनो। आरो बे हिसाबै आरो जायफोर माने अपोजिसननि केन्डिडेटफोर फैदों, बे केन्डिडेटफोराबो सिगाङाव जेबायदि जेनखानाय हिसाबै बिथांमोना बारा जोंजों चेलेन्ज खालामनो हागोनखौ जोङो बारा नुवाखै। आरो जोंनिफ्राय जोङो मोनसे गोख्रों खोथाखौ बुंनो हायो, जोंनि जि सांगठनिक स्थितिया जथेस्थ' मजबुत। आरो बे मजबुति संगठननि स्थितिखौ लानानै जोंहा मोनसे बिश्वास दङ। बुथ लेभेलनि दैदेनगिरिफोर, प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरिफोर, ब्लक लेभेलनि दैदेनगिरिफोर साफ्रोमबो गोख्रों मावथि हिसाबै बाहागो लागासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो जोंनियाव माखासे मेकानिजम थादेरनाय हिसाबै VCDCनि चेयारमेनफोरबो थाबाय, बेनिफ्राय VCDCनि मेम्बारफोरबो थाफानाय हिसाबै जोंहा गोख्रोंनि मोनसे ग्रासरुट लेभेलनि मोनसे मावथि थानाय हिसाबै जोङो बे समस्तिफोरखौ उद्धार खालामनायनि बेलायाव जथेस्थ' मोजां खामानि मावफुंनो हागोन होननानै सानदों। बिखमबाद जादों नामा? बिखमबाद बिदिथ' जोङो बिदि मेक्सिमाम बिखमबाद बिदि नुवाखै। मानसिफोरा टिकेटखौ लुबैनाया थाखायो, आरो टिकेटखौ बेनि थाखायनो लुबैयो जाय स्ट्रं मोनसे स्ट्रं हानजाखौ देरहागोन बायदि मोननानै माखासे मानसिफोरा बिजाथि जानानै बेवहाय गेलेनो लुबैनाया थायो। स्ट्रं नङाबा बेवहाय बिजाथि नागिरनानै मोना जायो। दा बे हिसाबै बेबो मोनसे सिनायथि जे जोङो UPPL हिसाबै भेरगाव जिल्लाया जथेस्थ' स्ट्रं, आरो स्ट्रंनि मोनफ्रोमबो समस्तिफोराव सानै साथाम साब्रै बिदि नागिरनाय दंमोन। आरो दिनैनि समाव केन्डिडेट डिक्लारेसन होनायनि उनाव दलीय जि मोनसे डिसिप्लिन, बे डिसिप्लिनखौ बिथांमोना बजबनानै लादों। आरो बजबनानै लानायनि थाखाय दिनैनि समावहाय जेबो जोंनि ओनसोलाव बा जोंनि समस्तिफोराव बिदि गुलुं गुजुं थासारिखौ जों नुनो मोनाखै। आरो बेखायनो जों धन्यबाद होदों जायफोरानोखि बिजाथि नागिरदोंमोन, आरो बे नागिरनानै मोनै बिथांमोनखौबो जों धन्यबाद होदों। मानोना बिथांमोना दिनैनि समाव UPPLनि सासे बिराद गुहुर कट्टरबादि UPPL हिसाबै बिथांमोना सिनायथि गावखौ होनो हादों। आरो बिनि थाखाय जों बिथांमोनखौ बरायदों जिल्ला कमिटि हिसाबै। आं बेखिनिखौनो बुङो, दिनैनि समावहाय जोंनि UPPL हानजाया भेरगाव जिल्ला हिसाबै जथेस्थ' स्ट्रं, आरो स्ट्रंहैनो खामानि मावनानै मोनबा समस्तिनि मोनबा साबा बिजाथिखौ देरहाहोनायनि थाखाय जोङो सम्पुर्ण भाबै डेडिकेसन खालामनानै खामानि मावनो थाखाय राडि।